Hai लोगोफोर हेल' लोगोफोर नै जों दिनै खैराबारि दाउला पार्कआव फैलायबाय दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम चेनेलाव गोदानब्ला बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो दाउला पार्क लायरे दाउलायानो गोनजासो दै नाय लोगोफोर गोजौआव सीसी केमेराबो दंबावोसो ओइ नै लायनाय मोजां मोनलायनायफोरा जाथारनो हानाय नङा इयाव गोजौआव सीसी केमेरा दोङो पुरा नुजोबखायो आरो एसां बिबार गैया आरो बेयाव सिम्पोल जागाया ओइ नै दंफाङानो होथेनासो दंफांनो होथेनानैसो दोङो थांनो हागोन हाला बिदिलाय हायाबाबो हानांगोन सोरखि नांगोन र' अ नै हागोन दे गाहाय जानांगोन र' गाहाय जा गय दंफांफोरा सिनारि या बाजिया दिननांगाला जाबाय फै लोगोफोर नोंसोरबो गाखोनोबा आइया सिगांनिखौ दिनैसो मोनदो सिगांनि गथ' फिसायाव खालामनायखौ हाय लोगोफोर नोंसोरबो फै इन्जय खालामनोबा खैराबारि दाउला पार्कआव हेलो दोस्तों तुम लोग भी आ जाओ यहाँ खैराबारी दाउला पार्क में मजा ना मजा बरिया गाहाम नांदो ना गाहाम नांदो बरिया उन्दैयाव खालामनो मोनाखैमोन मोनदोब्रा जिदुङाव जिदुं खानानै मोनदो नि बायदियाव मोनद्रायाखै दैमो नोंखौ महानिफ्राय लाबोदोलै आं गामियावनो हाबा जादोब्रा नों गामिनियानो गामिनियानोखा आयो दा ओमफ्राय नोंसा बोराया नोंखौ अनना अनोब्रा ओमफ्राय मा होनो नों बांसिन अनो ना बे बांसिन अनो ट्रेक्टरा बांसिन अनोब्रा आंबो अनोब्रा नोंहा खुद्रिलायदों खुद्रिलायो जों दायो थांलायनोसै गेटफोरखौ माहाय खिथिहैलायनोसै आरो नायलायनायासो माहाय मोजां जागोनदांलै बिदिसो आंथ' गोसोलायना हाबा जानायनो मोजां नाङो नै जोंनिया हाबलायबाय गरं सिङाव आयौ सिनारिया नैबे मेन लामाया बिथिं आरो दायो जों बिथिं थांबाय थानोसै जोंनि हारिनि बिफा बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म हेल' लोगोफोर नै जों खैराबारि रेल स्टेशनाव फैलायबाय ओमफ्राय मा होनो आंहा मा रेल स्टेशनखौ सिनाय मोनानो रे बिनिफ्राय बिनानावा लाना फैबाय आरो खिथिनोथ' बाजै होनबा नों मोनथियाबा आं खिथिगोन होननानै फैबाय आरो मिथिना लानायाबो मोजां नङा होमबा माब्लाबा बेंगालर तामिलनाडुफोराव खारलांनायनि खौरां दंना थाखानाय एक्टरफोरा बाय मा होनो रायदोबा खोंगो जादोबा सोरखौबा लाना तामिलनाडुफोराव खारनानै तेरिका बरिया ভাইটি ক'ত যাব ঢেকীয়াজুলি ঢেকীয়াজুলি আলু খাবা যাম না তাতে ঘৰ কিবা প্ৰগ্ৰাম আছে চাৰিটাও যাব খবৰ ভাল ভালদৰে কওকচোন কি এইফালে চোৱা मोजां ने मोजां खबर दे पिसे थांनोसै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय